गोबां खावलायदों मिथि नार्जारीनि सायाव भिडिअ लाबो आं दहाय लास्ट भिडिअआवहाय सोंदोंमोन गोबाङा नायहैयोब्ला नुगोन गर्जन मोसाहारी सारा बिसिबांनाखि भेलुएबल स्पिचफोर बा बाथ्रा बिबुंथिफोरखौ लाखिदों नोंथांमोना निस्सय चेनेल सिङाव हाबनानै नायफिनबा नुगोन बङाइगावआवहाय दिनै कंग्रेसनि जयनिं पार्टि जादोंमोन गोबांथार बर' नन बर' बिपिएफ इउपिपिएलनिबाबो गोबाङा जयेन जाहैदों माने बाहागो लाहैदों आरोना मानसिफ्राथ' जेरावबो सापर्ट होखायो मोजांखौल'सो नांगौ नालाय जेखियानो जाया बेफोरो जेखि पार्टियाव थाया बखिनानै लाब गैया आरो जोंहा नैबे जायनाखि जों गोबां उन्दैफ्रा बुङो आब' मिथि नार्जारी होननानै खोथायाथ' गोबां गोसारबाय नाथाय मालायनि पार्सनेल खोथाफोरखौ रायज्लायनानै जेबो लाब गैया अब्लाबो गोबाङा भिडिअ लाबो बुंनायनि सायावहाय मोनसे खोथाखौ जोंनाव हरोब्ला बेबो जे सोरबा महरगिरि फावगिरि भिडिअ बानायगिरि सोरबा आर्टिस्टआनो जा बैफोरबायदि मानसिफोरा जोंथ' नर्मेल साधारन मानसियानो गासिबो मोनसे जिउ गोनां मानसियानो नाथाय बैफोरबायदि मानसिफोरा सिनायजाबाय थानाय सानफ्रामबो जेरै जोंखौबो नुब्ला बुङो लोगो मोनबाय थानाय बायदि मोनखासै नुफेरै मानसिब्लाबो भिडिअ नुबाय थानायखाय थ' बेफोरबायदिना बांसिन गोसारो आरो माबा मोनसे फिसा जाथाय जाबाबो इनसिडेन्ट जाब्लाबो दिनै मिथिनियावहाय नैबे जा जाथाय जादों बेखौ नट अनलि उन्दैफोरल' बोराइसाफोरनिफ्राय लानानै सोंहरगासिनो दं माबायदि जामा दं फंबाय बा ब्रादार क'क्राझार एरियाफोरनियाबो खायफा सोंदों थ' दायो मिथिनो मोननाय बायदिब्ला सिगांनि जा बयफ्रेन्ड 3 months एग'आव नायोब्ला सोरबा आपडेट होदोंमोन आब' मिथिनि बयफ्रेन्डआ सोरमोन होननानै दा नै बिसिनि फेमिलियाबो जोबोद मोजांमोन आरो फेमिलिहाबो जेबो प्रब्लेम गैखायामोन नाथाय मा जाखो बेबा इन्टारनेल सिङाव मा खोथा दं जोंथ' इन्टारनेल खोथाखौ जेबो मिथिला दा मिथिनावबो खबर लाहरनो बोरै गैया जेबो कानेक्सन खालामनायनि राहा दा बिनि थाखायनो दा फाइनाल बयबो मिथिखाबायानो जानांगौ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय खैराबारिया उदालगुरि गोलैयो नालाय जोंहा दा बेयावहाय हाबा जाहैबाय होनदों नाथाय रायजोनि नेमखान्थिजों हाबा जाथ'वाखैना आंनि आन्दाजाव दासिमबो कर्ट मेरिज जाबाय बिथांमोना ओमफ्राय हौवाया दा मा मावो बेखौ फाइनाल मिथिनाय जायाखै कर्ट मेरिज जानानै बिथांजोआ हौवानियाव फैबायमोनदां आरो हौवानि न'खरावबो प्रब्लेम दं गैया बेखौ आं बुंनो थांला दा न'आव थांफिनदोंमोन नामा आरो न'निफ्राय फैफिननानै दायो हौवानियावबो गैया होननाय खोनादों दा मा जादों मा जायाखै दा नैबे जाथाय बायदि मिथिनि बायदिबो गोबां जोंनि बर' ओनसोलफ्राव आं दहाय बुंखादों जाखुमानानै थानाय सेंग्रासा सिख्लासाफोर दङ बेफोरबायदि प्रब्लेम जानाय नाथाय बैफोरो सोरां मोखाङाव मानो फैया सोरहाबा नुजायो ससियेल मिडियानि थ्रुयै नाथाय सिनायजानायखाबा फकासब्ला मा जायो टारगेटआ बयनाबो थाखाजोब्बाय नालाय बे सासे समाजावहाय मोनसे आयना बायदि जायो आर्टिस्टफोरा बा सोरबा मोजां खामानि मावग्राफोरा आयना बायदि जायो नालाय बैफोरा दाग नाङोब्ला गुफुर गस्ला बायदि नालाय बेफोरो दाग नाङोबा नुसारजायो बांसिनै थ' बिनि थाखायनो दा मिथिनि खेथ्रआवबो गोबां बुंगासिनो दङ सिगांनि हौवायानो साबसिनमोन लकेलफोरनियाथ' बुंदों दा सोरजों बोरै बिदि थांखो फैसानि थाखायनो थांदों मादों एक्सेट्रा खोथा बुंदों नाथाय जोंहा बेयाव बुंनो दरखार गैया एसे आर्टिस्ट गोबाङा मिथिनो लुबैयो दा नैबेखिनियानोमोन आरो आंनि मिथिनाया कर्ट मेरिज जाबाय बेबायदि दा लोगोसे आं बेखौसो बुंनो सानो जोंनि यांस्टार्स इउथ्सफोरखौहाय अवेरनेस होनाया बेनो जे नोंगौ मोनसे समावहाय बयहाबो फैयो टेनसना सिख्लासाफोराबो फैयो सेंग्रासाफोराबो फैयो मोजां मोननाय गारलायनाय मानाय लोगोसे माखासे खेथ्रफोरावहाय बिमा बिफायाबो दुखु जारला खस्थ' सैफानांगौ जायो दा बे खेथ्रआवहाय जों गावनो सांग्रांथि जानाया गाहाम आजिखालि नोंगौ लाबनि खुनु भेलु गैला होनब्लाबो गोरोन्थि जानाय नङा होननानै आं सानो मानो होनोब्ला लाब माने फैसा जायहा फैसा दं जाय फिसिनो हायो बेजोंसो लाबा बांसिन मानो होनोब्ला इफ इउ हाभ मानि इउ आर हानि नोंहा फैसा दङब्ला नोङो बेरेमोदै बेनि थाखाय इफ इउ डन्ट हाभ मानि हु आर इउ नोंहा फैसा गैयाब्ला नों सोर बिदिसो जालांनो हमबाय थ' बेखायनो फार्स्टआवथ' जोङो फैसा बयबो फैसा गोनांखौ नागिरो नाथाय फैसायानो जे गासैबो जिउनि सान्थिखौ लाबोजोबो बेबो नङा फैसा गोनांजोंल' खारग्राफ्राबो इयुनाव बिराद फस्थायहैनांगौ जायो मानसियानो मोजां नङाबा कारेक्टारफ्रा जुदि नोंखौ थानानैबो गुबुनजों लाइन लाबाय थाग्राबा माबायदि जायो न'खरफोरा दा नैबे ब्रादारखौबो गोबाङा जाय पस्ट होदोंमोन फेसबुकाव बुंदों बेल' हिन्जाव नङा गोदान लादो गुबुन लादो नाथाय मोजां मोननाया मोजां मोननायखाना 8 years रिलेसनशिप जाबायमोन होननानै बुंदों थ' आखलफोरनि सायावबो सोनारो ओमफ्राय मानसि मोजां मोननो बिराद थान आजिखालि बेखायनो बिराद साबधान सांग्रां जानाया गाहाम गावखौ डेभेलप खालामग्रो मोजां लामाजों थांनो रावखौबो बुजायनानै थुलुंगानानै हाया एकमात्रल' हायो जेखि धोरोमनियानो जाया धोरोमखौ लाफा इसोरखौ सिबि अब्लासो जोङो सान्थि लामाजों थांनो हागोन होननानै आं बिलिभ खालामो आरो नोंथांमोना मा बेखिनियानो आपडेटआ थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ